क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिसा थांनाय हराव सेबनाय समाव 31 नं राजा लामाजों सोनाब बेंगलनिफ्राय खान्थि बेरेखायै लाबोनाय गासै माबा मोसौ आरो माद' मैसोखौ हमनो हायो। मख'जाथावदि आयेन बेरेखायै लाबोनाय गासै माबा मोसौ आरो माद' मैसोखौ WB 63B 2323 टाटा DI गारिजों 31 नं राजा लामा जानानै गुवाहाटि फारसे लांबाय थानायावनो गसाइगावनि जयमागुरियाव गारिजों लोगोसे मोसौ मैसोखौ हमनो हायो होनना पुलिसा मिथिहोदों। लोगोसे गसाइगाव सोहोरनि साखाथियाव गारिखौ लाखिनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय गारिया लाखियैयाव होसोनानैसो गारिखौ जयमागुरियाव हमनो हादों होनना पुलिसा फोरमायबावदों। W63 bir